फिथोबसेयैनो आंखौ मानो थैया होबाय थाखो खनसे नङा खननै एबार बुथारसिगोनसो नामा नोंलाय आंखौलाय मैनाथि नोंखौ बावबाय नामा आं दिनैखौबो गोसोआव बेसेबां गनायबाय थायो आंखौ मानो बावदों नोंलाय बेसेबां आलौबाय थायो नोंनि थाखायनो आङो मैनाथि आंहा गोसोथोनाय दंखायोलै आंहा फाउदुर दंखायो नोंनि हालेवरिखौ मानो नांगौ आंलाय खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमनिसिमबो नैबे समाव आं दङ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गाम्बारि बिलआव लोगोसे आंजों दंफायो बर'नि सासे कमेडियान एक्टर आरो बिथाङा बर' हारिमुआव गोबां बेफोरबायदिनो रायजो राजाफोरनि सिगाङाव मोजां कमेडियान खालामबोनानै गावखौ सिनायथि होबोनाय बिथाङानो जाहैबाय रामसिं गेल्ला बिथांजों जों नैबे समाव दान्दिसे सावरायनो आखायाव लादों बिथाङा सिगां समाव माबायदि सिनेमाफोराव फाव खालामबोदों बा नैबे समाव माबायदि फाव खालामगासिनो बा बिथाङा माबायदि थासारियाव दङ नैबे समसिम बिथांजों जों दान्दिसे सावरायगोन नैबे समाव सिगांग्रो बड'लेण्ड बुब्लि न'खरनि जानानै बिथांनिसिम गाहाम हामलायथि जाबाय गोजोन्थों बिथांमोना फैदों बिराद गोजोननाय मोनदों माखासे माने आंनि मेसेज लांफैनायनि थाखाय बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय आङो अरायबो खुलुमनाय जासिबाय आरो अरायबो दंफाबाय थायो बिथांमोनजोंनो माने बिथांमोननि जिथुनाखि चेनेल बे एभारलास्टिं जाथों बयबो थांनानै थानो लुबैयो नालाय बयबो लुबैयो दाउसिन दाउलायाबो मानसि दुमसि गासिबो ना दा बेनि गेजेराव बिथांमोनखौ साबायखर बावदों बिथांमोनफोरनि थाखाय बिराद गोजोननाय मोन्दों उसिग्लाबनाय गोजोननाय आं नैबे समावहाय बिथांनाव मोनसे सोंथि सोंनो सानदों बिथाङा बिथांनि मुंखौ गिबियै जों रामसिं गेल्लासो होनना मिथियो बिथाङा मेन बा माखासे डकुमेन्टसफोराव माबायदि नाम लानानै दङ नैबे समाव जों बिथांनि खुगानिफ्राय जों मिथिना लानि आंनि नामाथ' बहुद जायगायाव बहुद जाबाय रामसिं गेल्लायाथ' फिल्माव लादों ओमफ्राय गामियावहाय फिथें ब्रह्म होनो डकुमेन्टसआव जाहैबाय बिभीषण ब्रह्म बिभीषण ब्रह्म बे माबा रामायणनि बै राबन फंबाय बायदि जायो आरोखि नामा ओमफ्राय बहुद जायगायावथ' बहुद नाम लाबोबाय अरिजिनेल डकुमेन्टसनि नामा जाबाय बिभीषण ब्रह्म ओमफ्राय फिथें ब्रह्मआ निकनेम ओमफ्राय आइया आंखौ उन्दैयाव दोनो दुर्गा ब्रह्म नामानो गोबां दङ गोजोननाय थाबाय बिथाङा गावनि माखासे खिथाना लानाय मानो दुर्गा नाम मोन्दों बेखौ आं खिथाना लानाया मोजां दे आं दुर्गा फुजायाव जोनोम जादोंनो बिस्वरबार बारायाव बे आइ दोननाय नाम दुर्गा ब्रह्म ओमफ्राय फिथें ब्रह्मआ माने गाबज्रिलाबायनाय लोगोफोर आरो बिब'मोन थाबाय ओमफ्राय आंनि डकुमेन्टसनि नामा बेनो बिभीषण ब्रह्मआनो गोजोननाय थाबाय बिथाङा गावनि माखासे सिनायथिखौ होबाय बा गावनि मुंखौबो जोंनो बा बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमनोबो खिन्थाना होबाय सिगां समाव जोङो बिथांखौ जों बांसिनानो रामसिं गेल्लाल' होननानै मिथियो आरो नैबे समाव बिथांनि नामा जाहैबाय बिभीषण ब्रह्म गोजोननाय थाबाय सिगां जों नैबे बिथांनिसिम जोंनि जे बड'लेण्ड बुब्लि चेनेलसिम सिनायथि होनायनि थाखाय साबायखर थाबाय नैबे समाव बिथांजों जों सावरायगोन बिथाङा सिगां समाव बा सेंग्रा समाव बा कलेज फरायनाय समाव मा थासारिजों भुगिबोनाङा बा माबायदि लाइफ स्टाइलमोन बिथांनिफ्राय जों दान्दिसे मिथिना लानि आच्छा बेखौथ' फोरमायनानै लानोबो सानो लायाबो सानो बुंनो थाङोब्ला आङो माने बिराद पुवर न'खरनि आरो गरिब न'खरनि मानसि आं खिन्थानानै लानि आङो आंनि नैबे रुपनाथ ब्रह्म मेम'रियेल हाइ स्कुल गामि गाम्बारि बिल बेहायनो फरायनानैहाय आं मेट्रिकुलेसन खालामदों बावरागुरियावसोमोन आंनि फाइनाल सेन्टारा थेवबो जों इन टटेल जों गासै 18 जन मेट्रिक फाइनाल होग्रा थांदोंमोन बेयाव जों 4ल' पास जादों 4नि मादावहाय जोङो सासेया सेकेन्ड ओमफ्राय आं सासे सेकेन्ड सानैया थार्ड दा आंनि सासे लोगोआ CITआवहाय बैहा थाखा फैसानि मानसि ना बे फरायनानै फैबाय CITआव दा लेक्सारार मावगासिनो दं सेक्सनेल अफिसार हिसाबै देरहासार ब्रह्म आंखौ बुङो बिभीषण ब्रह्म आंनि अरिजिनेल नामा बिभीषण ब्रह्म दे हेल' राइस बेयाव आं फोरमायनानै लाबाय ओमफ्राय बे आंखौ बुंना होखादोंमोन नों कालसारनि लाइननि मानसि जानो हागौ होननानै बेनि खोथाखौ आं दाबो बावा थारमाने
ओमफ्राय कालसारेल लेभेलावनो थांदों दा आं बाव नैबे बिथांमोन फैनाय हिसाबै कालसारेल लाइन मानसि हिसाबै बिसोरनो आंखौ इन्सपेक्सन खालामफैदों आं बेखौ जोबोद गोजोननाय मोन्दों आङो गाम्बारि बिलनिफ्राय गसाइगावसिम माने थांलाय फैलाय 36 किल'मिटार हाब्रु दैब्रुजों थाङोमोन जोङो ओमफ्राय गसाइगाव कलेजाव आंखौहाय आंनि प्रफेसार लेक्सारार गासिबो सिनायनाय जाजोब्बाय माने कमेडिबो खालामोमोन नालाय इयावहाय थांनानै जोङो माने जेबो मिथियामोन आरोखि सयाबिनसो जालाबायोमोन जोङो माने औ पर'था बायनो जोंनो थाइबाल' मोनो नालाय थाइबायाव पर'था मोनोमोन खिन्थु थाइबाया बिराद दामनि जिनिसमोन बियो पर'था गरसेयावहाय बाव थांनानैहाय दाना फरायहैबाय माने माखासे मानसि आंखौ हगारनो बाबाय आरोखि आंनि लोगोआ माने गसाइगाव खाथि खालानि गामिनि मानसिफ्रा आरोखि बेखौ आङो बुंलाङाबा माने आंनिनो गोरोन्थि जागोन आंनिनो लोगो बियो लहित बसुमतारी बे एसिसटेन्ट आंनि माबा जादों माने जिएस आं कालसारेल सेक्रेटारि ओमफ्राय जिएसआ जाहैबाय जनक मुसाहारि गसाइगाव कलेजनि औ गसाइगाव कलेजनि आंनि टार्मसआ जाहैबाय 2000-2001 बेयावहाय माने बहुद जायगायाव माने बहुत प्रेक्टिस खालामना फैनांदों गान खननायावथ' आंहा जेबो गैयामोन माने ओरैनो फिसा फिसौ फांसन गालाबायोमोन बाहाय मोनसे खोथाखौ आं बावलांनो हानाय नङा मोनसे खोथाखौ बुंखानाया मोजां जागोन थारमाने जनक नैबे जोंनि लिरिक्स जादोंना जों जनक होनो गाम्बारि बिलनिनो बिथाङाबो जायनाखि आगोल रेकर्डिं खालामदों गामिनिफ्राय बे कालसारेल लेभेलाव लांदों आंखौ फांसन गायदों अरुण नार्जारिया बै समावहाय जोंखौहाय वेलकाम खालामदों एसेब्लाबो बड' साहित्य सभा माबा माबियावहाय ना बेवहाय थांनानैहाय गान खनहैदों बे गथ'आ सोरलै होननानै आं सोंदों जाहैदों आंखौ माने माखौ फसायदों आं बेखौ मिथिया आइ डन्ट न' थारमाने देट मिन्स दाना जोंनाव बहरागुरि होननाय मोनसे सेन्टार दङ गाम्बारिनिफ्राय मथा मथि 9 किल'मिटार 6 माइल जागोन आरोखि 6 माइलसो जागोन बेयावहाय लटास मिउजिकेल ग्रुप दाबाय जोङो बेवहाय जनकलाल ब्रह्म बिसोरो बोरै आं बेखौ मिथिथारा होमबा बेथ' गिदिर गिदिर दामग्राजों बोरै खननांगौब्रासो बिदि सानग्रा जोङो आं दाइन थाफ्ला हारम'नियामसो खनग्रा बै समावहाय औ माने हारम'नियामजों बोरै मेथाइ खनग्रायाबो बोरै माबा ओरै खननो रोंनांगौ बिदि सानग्रामोन आरोखि ओमफ्राय दा बेयावहाय दे नों गाखोलाय होनबाय आंखौ दा बेयाव पाब्लिक रेसपन्स होबायना आंखौ पाब्लिक रेसपन्स खालामबाय ओरैबायदि हाब नोंना थिगैनो दंथ' गाना होनना बुंलाबायबाय आरोखि आं दुगानानै लायाखै थारमाने बै समनि आंनि गान बे मोखां गाज्रिखायनो आंखौ रावबो नायसनला होनलायनाया दा बेखौ चिराङाव फानहरदों जनकलाला आरो गाना आंनिसोमोन ओमफ्राय मा थगायनो बै समाव 200-250 जों सिन्थाखौनो खालामफेरा थारमाने आरो बे गानखौ हरदां दे आंनावथ' मेला गान दं 100 गान दं होननानै लां नोङो मा खालामो माने बै समावहाय नोंथाङा मोनफ्रोमबो कलेज बा माखासे फांसनफोरावहाय गान खनोमोन औ सियर दा सियर आरो जोङो माने आयं लादुरा थैनासो थांबाय दाख्लैसो बे बाथाबारिनि सखादाव बायदि फालो फालो बिरबायोलै बे आंखौ माने लिंफैबाय थायोमोन आरोखि माने हारम'नियाम लांफैनो माने हारम'नियाम बे कालसार अफिसाव थाहैबाय आं थारमाने थाहैनानै बियो मा खालामखो हारम'नियामखौ दाहार लांसैलै नोंनिफ्राय आयंलै मानो गाबनो ओंखारोमोन आं बे फैबा लांना ओरैनो नों आं दंना होनना बुंबाय आं होमबा दालाय बिटिसि दं माबा दं हारम'नियामा नोंसोर गंफा मोननांसिगौथ' होननानै चान्स होआलै बिदि होनना बुंबाय दाना होमबालाय सोर जायो बेनि फैसाखौलाय हारम'नियामाथ' थाब्रा थायो माथो नङा होमबा कालसारेल माबायावहाय बेयाव खिन्थाना होबाय आं बोरै खालामगोन सोरबा बिरला कुमार ब्रह्म माबा कुमार ब्रह्म दं ओरै हमो एसे मानसि आरोखि बिसोरखौ दा हम आयंमोन होनना बुंदां आं दं होनना बुंदां गसंदां बिनि उनावहाय कालसार अफिसाव थायै माखासे प्रग्राम गायै बेबायदिनो दाना बाक्सा जिल्लायाव थांबाय आङो दाना बे सेक्टरा आंखौ नांगौ जाहैबाय आरोखि बे सेक्टर मोनथ'वाखै नों द्रामायाव हाबथारनांगोन द्रामायाव थांबाय दाना मुसलपुराव जादोंमोनलै बियो मा जायगामोनथाय बावबाय हरना गुना लांनाय ना बाव बे सेक्टरनि माबा मोनबोबाय आरोखि सार्टिफिकेट दंजोबो रजनी सरगयारिया जाहैबाय प्रेसिडेन्ट अफ DBHA दुलाराय बर' हारिमु आफाद नङा होमबा ओमफ्राय सेक्रेटारिया रुपेन्द्रनाथ बसुमतारी बेबो DBHA नङा होमबा सेक्सनेल माबाखौथ' मोनजोबाखिसै आङो जायखिजाया सिगनेसारल' थाबाय बै समाव 2008नि 2008आव बाव आं बेस्ट एक्टर लाबोदों आरोखि बे सेक्टर द्रामायाव बेखौ बहाय दिन्थिफुंहैयामोन आदा बेखौ दिन्थिफुंनाया बाक्सा जिल्लानि बे मुसलपुर माबा मोनसे लकेसन बेबो दं खोमालै ना नायबा नुगोन नोंथाङा दि जे माखासे स्टेजफोराव गान खनबोदों होनदों
बै समावहाय नोंथाङा क्लासिकेल लादोंमोन ना गाव हारसिङै निजिथ' गावनि रोंगौथिजों मोनफ्रोमबो प्रग्राम बा स्टेजफोराव रोजाबहोयोमोन? आंनावथ' जेबो क्लासिकेल गैया माने क्लासिकेल लानो हानाय आंनावहाय फाइनान्सियेल पावारबो गैखायामोन माने आं सेस्टासो खालामोमोन आं बै समावहाय अन्थाइ देलाबायनानै डेक्स दाबलाबायनासो खनोमोन थारमाने औ माने गड गिफ्टेड होनो ना मा होनो बेखौ आइ डन्ट नो आरोखि ना जेरैबायदि दामो ओमफ्राय बे थाल लायोमोन आं बहुतनो आरो बे गानखौ बोरै खनबा बोरै मिलायगोन बे एडजास्टमेन्टखौ आं सब समाय नायोमोन आरोखि ओमफ्राय आंनि बिराद टाब्लिस्टफोर दं दाबो ड्रामेटिक्सफोर दं बिदि जों प्रेक्टिस खालामोमोन आरोखि अलरेडि ना प्रेक्टिस खालामखांनायनि उनावसो जों स्टेजाव गाखोयोमोन मोदोम मावोमोनलै माइक्र'फन जेनेबा बै समावहाय आदाखौ सोर दैदेनबोआमोन? बै समाव दैदेननाया दैदेननायाथ' बे जनकलाल ब्रह्मआनो दैदेनग्रोदों नों थांफानांगौ आंजों होननानै माने आं माइ जिगाबाव उन्दुलाबायग्रा मानसिमोन नालाय बे लांफादावबाय ओमफ्राय बिनि उनावहाय स्टेज प्रग्राम गाबाय गानायावबो थेवबो थाइसे थाइनै फैसा मोनबोलाबायदों बेखौ मा भुल बुंनो आंनि बे मोखां गाज्रि गान खननायावबो जेबो भुल मोनाखै बेखौ आंनि गानखौनो खनहैदों आरो बेयो ना बेनि उनावहाय दाना मोनसे आं माबा गाग्रोदों आरोखि एलबामाव थांबाय दाना बेखौबो मख'नानै लानाया मोजां दे राजश्री बसुमतारी राजश्री हिर'आ एक्टर बर'नि एक्टर बियो माने कलेजनि माबामोन आरोखि मा होनो मिस्टार गसेगन कलेज हाब बिदिबो जानो हायो होननानै मालाय बडि गोनां माबा गोनां बे NSCC लानाय बे गासिबो NCC लाजोबनाय बिस्रा दाना बुंबाय आं ओइ राजश्री दा होननानै बे बुंबाय नों कालसारनि मानसिथ' नोंखौ नांगौ आंनो होननानै राजश्रीया बै समावहाय बनरगावआव जादोंमोन माबा APJ आब्दुल कालाम फैलायनाय प्रग्राम नङा होमबा दुलाराय बर' फरायसा आफाद लाबोनाय बेवहाय आं मोसानाय लिड लांबाय दाना कालसारेल सेक्रेटारिलाय गामिनिफ्राय दाना लाना थांबाय आं दाना थांनानै गानखौनो जोंखौ खननो थिखोआ माने आर्टिस्ट नङा जों थारमाने डेट मिन्स जों रावजोंबो सिनायजाथ'वामोन नालाय ओमफ्राय दाना जै आंखौ दैखोनानै आं दोंनैसो गान खनदों हख्रावजोब्बाय भलान्टियारफ्रा माने आङो बे भलान्टियारफोरसो बांसिन रंजायो नालाय आरो भलान्टियार गैयाबा मोनसे खामानियाबो साक्सेसफुल जाखाया बिसोरखौ बोरै बोरै वेलकाम खालामनांगौ आं बेखौ मिथिगौ न' डाउट ओमफ्राय बिनि उनावहाय माबा इउथ फेस्टिभेलाव लांबाय आंखौ नोंखौ नांगौलै होननानै नांगौथ' नांगौ लांगोन दाना खाम दामग्रानि बिराद आंखालमोनलै बे समाव नङा होमबा दाना लाना थांबाय देरहाबोबायबो आंनो हारसिङै नुजादों आंनो हारसिङै माबादों लिड लाजोबदों थारमाने दाना कलेजावहाय आंखौ बरायनो होना आर'नाइ जेरखम नों बरायदों आंखौ बेबायदि नेनानै दं आंखौ थारमाने बे माबा खामायनानै फैबाय थारमाने कलेजनि बेबायदि सिस्टेमाव आरोखि दाना बिनि उनावहाय राजश्रीया बुंबाय फिल्म गानांगोनलै होननानै बै समाव मबाइल गैयामोनलै माबायावहाय नों आंनिनो निजिराखौ फार्स्ट गायदों एक्सिडेन्ट जानानै आखाइ नै दाबो गुरुबनाय दं एक्सिडेन्टआ माबाहाय जादों मिथिगौ लावथियाव बै समाव फाग्लानि हिन्दी माबा नङा जोंना चिरां जिल्लानि सिङाव थानाय लावथियाव दाना आंहा गुन्दा फाट मोनबाय हाब मोजां मानसिखौसो गुन्दा फाट होयोनो दे लानोसां जेखौखि गा माने फिल्मावल' गानो मोननांगौ आरोखि मोखां नुजाबानो जायो बै समावहाय ना ओमफ्राय गायबाय गायनानै दाना एक्ट्रिसा बावहाय मा होनो माबानिलै बियो उदालगुरि मासुम होनो नुखायदों नोंथांमोना नुखायो दा मासुम बिमाबो दंफैयो मालाय गाइड खालामो बयखौबो आंहाथ' गाइड माबा गैया आंनि आनसलिकनि प्रेसिडेन्ट बेखौबो मख'नांगोन आं आगोल बै समनि सभाराम बसुमतारीनि PS माबा थमास बसुमतारी बे दाना लेन्डलाइनसो नालाय आंखौ नागिरबाय आरोखि दाना फनजों बे समाव आंहा मबाइलबो गैया जेबो गैया दाना बुंबाय आङो थमास दा माबि नोंखौ सासे मानसि नागिरदों गिबायसो आङो दाना मानो नागिरदों नोंदि एक्टिं खालामो नोंखौ नांगौनो होनबाय दाना मजिल बसुमतारीया डाइरेक्ट रायज्लायहरबाय आंजों बै बावखुंग्रि फिल्म प्रडाक्सन मोनसे दंलै नोंनि गिबिसिन फिल्मा नों आंनि निजोरा फिल्मानो गिबिसिन फिल्मा बे ओमफ्राय बेनि सिगां एलबामफोर दंना गैया दङ मा एलबामाव फाव खालामबोनो रायज्लायदाव जंखायदाव बे नाम्बार 1 फार्स्टआव रायज्लायदाव जंखायदाव ओमफ्राय बिनि उनावथ' माखासेखौ बावनो हासिगौ खोमालै बे एलबामसोना ओमफ्राय गिबि फिल्मा बेनो माबाया माने नों आंनिनो निजोरा बे नों आंनि निजोरा फिल्मनि डिरेक्टर हिसाबै सोरमोन बे माबा मन्जिल बसुमतारी
बेनि उनाव मोनबेसे सिनेमाफोराव फाव खालामबोआ? गासैथ' साननांगोनसोलै होमबा गोबाङानो दं ना? गोबाङानो दं। आं खिथालांनि गोसोआव थानायखौ। औ दे। नैबे जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि फिसाला उन्दैसिन उइंकेल ब्रह्म दैदेननायावहाय जों मोनसे बानायदों। सानैजोंनो लिरदों उन्दुनानैहाय माबा स्क्रिप्टखौ आरोखि। बे जाहैबाय मुगानि बान्दा। मुगानि बान्दानि उनावहाय थाखानि थिंख्लि गायबावबाय आङो। थाखानि थिंख्लिनि उनाव सपन कुमार ब्रह्मनि सेरफांगुरि नङा होमबा? बे माबाबो बानायदों खोमालै मानसिया मा होनो दिल्ली टु बड'लेण्ड बेनि आन्दाराव खामानि मावहैदां मा होनो बेखौ लाजिबा खाजि गोमायो। ओमफ्राय बेनि उनाव चिराङाव हाबहैबाय। चिराङावहाय खालामहैनाया जाहैबाय माबा मिस्टार दुर्गा बर'। ओमफ्राय गाब्र'बायनि उनावहाय दाना माबायाव बारलायबाय आङो हरैहाय रबिजों दानि नैबे सिमांनि हौवा गोदान थांखि गैयि समाज। ओमफ्राय माखासे थालांबाय बायदि मोनबाय आङो थारमाने बहुद जायगायाव बहुद गान गाना फैबायना माखासे थालांबाय बायदि मोनबाय आं। दा आं फेभरेट रेसपन्स मोननाया जाहैबाय माने दासिमाव नारेंखल हेट होग्रा होननानै थारमाने सिमांनि हौवा गोदानाव आरोखि। हौवा गोदान सोरमोन बे डिरेक्टरा? रबि। नों गोसोआव थानाय एलबामफोरखौ मोननै मोनथामसो खिथानाय। हयथ' बैसागु पार्ट 2आनो मोननैखा। बैसागु पार्ट 2 मोननै दङ। बे बाहाय माखासे आंनि बहुद एक्टिंखौ बरनदों बिसोर माने आरो बाजै दौलायमोन जों बैसागु मा नागिरदों नानियाथ' आंनो बे समनि दौलेंसो बे सर्ट मुभिसो खालामदों। मा नागिरदों नानिखौथ' आंनो लिरखादों आंनो खनखादों माने आंनिनो भइस आंनिनो माबा लिरखानाय आरोखि बे। फिल्मजों लोगोसे एलबाम आरो सर्ट मुभिबो गाबोफादोंना? सर्ट मुभिफोराव मोनबेसे फारियै गाबोदों? सर्ट मुभियाव मथा मथि बुंनो थाङोबा नैबे माबाबो दङ गुदुं गुदुं गरम गरम। ओमफ्राय नैबे समनि देवलें मा नागिरदों नानियाथ' समनि देवलें बेखौ लिरबानो मोनखायो थारमाने। आरो बाजै दौलायमोनजों बैसागु टटेलि बैसागु जानायखौनो देखायदों आरोखि। लिडारफोरनि हिन्जावफोर दंखायो बहुतनो बेखौ नोंसोरो रिसार्च खालामबा मोनगोन आरामसे। नोंथांखौदि जे गिबि जों रामसिं गेरला होननानैसो मिथिगौ। बे रामसिं गेरला नामखौ बबे फिल्माव मोना? बेखौ मोसा मोसियाव मोनदों। मोसा मोसि आं बुरखा जादों सासे बुरखा जादों आं रामसिं गेरला जादों। बेखौबो जों सानैजोंनो लिरखानाय बे जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि फिसाला उइंकेल ब्रह्म होनो। मा नाम लिरबावनोब्रा होननानै माने बेवहाय गसाइगाव कलेजाव मोनसे गसाइगावल' नङा आरो माने एभ्रि कलेज बेवहाय माबा मोनसे ड्रामा कम्पिटिसन जायोमोनलै वान एक्ट प्ले होनो बेखौ। दा वान एक्ट प्लेनिथ' मेन हिर'नि माबा प्राइज मोननाय दं आंनि। बै समावदि जे सिडि केसेटसो ओंखारोमोन नङा होमबा? सिडि ओंखार बांसिन सिडि केसेटजोंसो सोलिनो गोनां जायोमोन बै समाव माखासे एलबाम सर्ट मुभिफोरा ना? दा नैबे समावसो जे ब्लुटुथजों बेफोरबायदि जे मेम'रिफोरजोंनो नायनो हाबाय। बांसिन मेम'रियावनो सोनानै गोबां जायगाफोराव दिन्थिहैनायखौ नुसैना दा। बै समावथ' बांसिन सिडि केसेटखौ लाङैसो दिन्थिहैनाय नुयोमोन ना। नैबे समाव आं मिथिनो लुगैबावगोन नोंथांनिफ्राय नोंथाङा गोबां फिल्मबो गाबोबाय बा सर्ट मुभि एलबाम बेफोराव फाव खालामबोबाय। गिबिसिनै नोंथाङा बबे फिल्माव कमेडियान गानानै माबायदि नोंनि गोसोखौ मोजां मोनहोनो हानाय बबे फिल्माव? आंनि फिल्म गानायनि गेजेराव माखासेखौथ' खस्थ' मोनबोबाय माखासेखौथ' इन्ट्रेस्ट मोनबोबाय। मा बुंनो जेखौ फेभरेट हिसाबै आङो नैबे जेखौ खस्थ' मोनदों बेखौबो आं खिथाना लानोसै। बे जाहैबाय आंनि सिमांनि हौवा गोदानाव आरोखि। हौवा गोदानखौ बांसिन मोजां मोनदों माने बेयावनो फेमाससिन जादों। जेखौ हाइलाइट बेखौसो आं हाइलाइट खालामगोन नालाय। बे सिमांनि हौवा गोदानाव कमेडियान हिसाबैनो नोंथाङा दंमोन ना? आंनो। बे सिमांनि हौवा गोदानाव कमेडियान हिसाबैथ' दं होनबाय नोंथाङा। बै नोंथांनि कमेडियान खालामनाय माखासे डायलगफोरखौ गोसोआव दं नामा? एसे थागोन। देलाय नोंनि गोसोनि मोन्दांथिजों नों मा डायलगखौ गोसोआव दं बेखौहाय रायजो राजाफोरनि सिगाङाव एसे होनानै होलाय। आच्चा बे नारेंखल गोलैजानाय माने एक्सिडेन्ट बहुद जादों नालाय माने गले गले थैखाबो आरोखि बेहाय आङो ना। फिथोबसेयैनो आंखौ मानो थैहाबोबाय थाखो खनसे नङा खननै एबार बुथारसिगोनसो नामा नोंलाय आंखौलाय बेबायदि सिस्टेमाव आरोखि ना। जेनेबा नोंनि एगेन्स्टआव सोर दंमोन? बे फिथोबस्रिया जाहैबाय रुवाथि। सियर। आरो जों मिथिनो मोन्दों बांसिन
नोंथांखौ जे रामसिं गेदला होनना मिथियोमोन ना रामसिं गेदला नाम मोननाय समावहाय माखासे नों गोसोआव थानाय बै डायलगफोरखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव होना होबावलाय रामसिं गेदलानिखौथ' एसे मेम'रियावसो लाबोनांसिगोन आं दा बै समावथ' बांद्राय गैयामोन ना आं लावखार ससे दाहोना ससे थानो फैदोंमोनलै आयं होननासो दाहोना थाहैग्रोयोमोन आं लावखारावबो लाजाया दाहोनायावबो लाजाया होननाय बेबायदि सिस्टेमनि माबा दंमोन आरोखि ना आरो बे इअटिअखौ होननो हागोन नों मिस्टार दुगा बर' बाहायबो इन्टारेस्ट मोनदों आङो मिस्टार दुगा बर'आवबो इन्टारेस्ट दं बे समाव थाख्लायनि फिसाला एमएलएनि फिसाला जादों देलाय रायजो राजाफोरनि सिगाङाव मोननैसो डायलगखौ होना होलाय मिस्टार दुगा बर'निखौ आदसा बैथ' आङो हिर'इनजोंसो लोगो हमग्रा माबायो नालाय गोसथोलायोमोन नालाय बे समावहाय मिनाथि नोंखौ बावबाय नामा आं दिनैखौबो गोसोआव बेसेबां गनायबाय थायो आंखौ मानो बावदों नोंलाय बेसेबां आलौबाय थायो नोंनि थाखायनो आङो मिनाथि इय होनलाया होमबा बे सिस्टेमाव आरोखि ना थिगैनो दं आरो आं नैबेहाय मोनसे सोंथि सोंबावनो नागिरदों जे गुदुं गुदुं गरम गरम बे मोनसे ट्रेजेडि ना ट्रेजेडि प्लास इन्टारेस्ट बे मोनसे सर्ट मुभिमोन ना बे गुदुं गुदुं गरम गरमा बे सर्ट मुभि बाहाय नोंथांनि गोबां डायलगा हाबनानै दङ दा बेफोरखौ नों गोसोआव दंना गैया दङ देलाय जाखिनि गोसोआव दं बेखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव एसे होना होबा अबे मोनसेखौ नांगौ बेबा जायखिजाया नों जा गोसोआव दङ आंहा गोसोनाय दंखायोलै आंहा फावदुर दंखायो नोंनि हालेवरिखौ मानो नांगौ आंलाय बे मस्क'जों नांलायनाय आरोखि थारमाने ना आं नोंनि गोसोनायखौ गोसोथोआखैलै नोंनि हालेवरियासो आंजों बारजाब बारजाब मोसाबावदोंमोन गोसो जायोब्ला आं बेखौ खुदुमनो हाबावोसोमोन बुजिबाय नोङो जा बेयावनो सोबा जानाय आंनि सोबा जायो आरो गोसोआव दंबावो नामा थागोन जे बै समाव नोंसोर अन्थाइ देयोमोन ना बे अन्थाइ देनाय समाव मोनसे डायलगखौ आं गोसोआव दं आरो ना बेखौहाय एसे होनानै हो जेनेबा आदसा बन्धुफोर मबाइला दि फिसा थायोना थाया ना हिन्जाव हौवा थायोना थाया बेफोरबायदि मोनसे डायलगा हाबना दंमोन बेखौ गोसोआव दं नामा गोसोआव दं दे होनाय जिरायद' फाग्लाफोर होनना बुंग्रोयो मस्क'आ नुबाय थेबगां बै समाव आंनि नामा थेबगां मोनथारमोन गोजाननि हाजोखौ समायना नुहुरनाया दालाय मानो मालायनि न' आखाइ थिफुलायनाय दिखुनांदों दाना हिर'आ बुंबाय नंगौलै आदा बेयो जोंनि थारैनो गोरोन्थि नोंलाय हालेवरिखौ गोसोखांथाराखिसै बैसागु बोथोरावथ' सफैथारगौ जागोनब्रा बेखौलाय आंहा गोसोखांखादों बे समावनो सासे सेंग्रा फैयोलै हेल' रायलायनानै हेल' नै आं थांगासिनो दं सालाखाथि मांखि पार्कआव होननानै बिनि उनावसो नैबे जाम्बाया फैनोसैब्रा जाम्बा मानि नोङो औब्रा सासे मानसिया दाना बुंबाय आदसा बन्धुफोर मानसिफ्रादि बेबायदि मबाइलखौ खोमायाव होना रायलायो बे मबाइला हिन्जाव हौवा थागोन ना थायाब्रा नङा होमबा जानोलै थानोबो हागौ खोमा बेथ' बहुद सासे मानसि माबा रायलायफिननांगौमोन आरोखि ना उन्दै समावनो जेबो फरायनो रोङाखिसै नालायब्रा गोदो दंफां सा सा गाखोलाबायनानै थाबाय फरायनांगौ समाव बिमा बिफा थिनहरबाबो थाङाखिसै दालाय माथो मोनथिबावनो जाम्बा ना मा होननांगौ जाखोब्रा होनना बुंनाय जादों आरोखि आरो मोनसे डायलग दंबावो बे फिल्मावनो आरोना बे मुभियावनो मोनसे डायलग दंबावो नोंसोरो मोनसे पिकनिक जानो थांनायाव माखासे खाजि जानानै थानाय माखासे दामग्रा आगजुफोरखौ नेबाय थानाय समाव आरो मोनसे डायलग होनाय दंमोन बेखौ गोसोआव दं नामा दङ एसे आसा मारै जाखोब्रा बावथ' खमसे खम फिसा फिसा दामनो बक्सबाबो फैनांगौमोन आरो बेटारियाबो दाबो सफैबावा मालाय हनै सिख्लाफ्रासो रंजालाय लांबाय दा मा खालामबावनांगौ जाखो आं बारा बिसास खालामखायाखैलै मानसिफोरखौनो बे समावनो बिसोर सहैयो खोमालै जोङो नैबे समावहा आदानिफ्राय गोबांहाय बेफोरबायदिनो सिनेमाफोराव माखासे डायलग होबोनायफोरखौ जों खोनागासिनो बा बिथाङा जोंनि गेजेरावहाय फोरमायगासिनो आरो नैबे समावहाय आं माखासे सोंथि खालामबावनो सानदों नैबे समाव आं मोनसे सोंथि खालामबावनो सानदों नोंथाङा नैबे दा थासारियाव मा खालामगासिनो दं
दाथ' जेबो खालामनो हा हु गैया नोंथांमोना नुखाबाय बे बिथायाबो आंनि नङा माने आं कालसारनि थाखायनो थैनो होननानै ओंखारखानाय मानसि नालाय बिदिनो जिउ बावलाङो बेबायदि एखमबा सोरबा लेंहरबा खालामहैबाय दा एस फर एग्जाम्पल नोंथांमोना आंनि न'आव फैदों बिराद गोजोननाय मोनदों नङा होमबा बेबायदि थाइसे थाइनैजों सोलिलाबायो सरखारनि न' मोनहां जादोंमोन माबा गोदान माबा हाबोनो सोरहाबा पावार दंनो सोरहाबा पावार गैयानो बेखौ आं डाइरेक्ट खिन्थाना लाखानाया मोजां खिन्थु माखासे लोगोफ्रा बुंबाय मोनगोन दे होननानै बहुद मोनबाय खिन्थु मोननाया खिन्थु मोनाखै दिनैसिम मोनथ'वाखै खुगायावहाय मोनबाय खिन्थु मोगथाङाव मोनाखै सिगां समावदि जे बिटिसि सरकारसो दंमोन ना नैबे समावसो फैयै बिटिआर सरकार जाफैबाय बै समावहाय नोंथाङा बिटिसि सरकारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइ मोनखांबाय नामा सासे बेस्ट एक्टर हिसाबै कमेडियाननि थाखाय नेभार मोननाय जायाखै नेभार थारमाने आं अलरेडि दहायबो बुंनानै लाखांबाय आरो मैयाबो खिन्थाहरदां माने आं सार्टिफिकेट लानानै थांदोंमोन आं जा खामानि मावखो आरो आं जा प्रग्राम गादों मैया दाखालिसो बिटिआर बार्थडेआव बेयावबोथ' आंनि मोनसे सेक्रिफाइस दं ना पाब्लिकफ्रा आंखौ आखाइ क्लेप खालामदों ना पाब्लिक गैयाबाथ' सरकार गैयाना जोंनि डेम'क्रेसि कान्ट्रियाव नङा होमबा बेथ' डेम'क्रेटिक बेवहाय आं थांनानै डाइरेक्ट बुंदों आंथ' थाखा फैसानि लबि नङा आं बै समाव थांदोंमोन नोंथाङा सोंदों मोजां जादों बे डकुमेन्टसा आंनाव दाबो दङ आंहा मोनसे बै मेगननि प्रब्लेम जादोंमोन बेयाव थांनायाव एप्लिकेसन होबा बिदि डिपार्टमेन्टआव फैसा मोनो होननानै होमबा जोंनि बे मुसुखा गयारि बिथांखौबो नुहैबाय आङो आयौ बेथ' आंनि बिफानि समान डेन्जार आर्टिस्टआनो जुदि हाबनो मोनाखैब्ला ओमफ्राय आंलाय बोरै हाबनो मोनगोन होननानै आं एप्लिकेसनखौ लाबोफिनदों आरोखि हाबनो माने सेक्रेटारि अफिसाव नङा दानियाव नङा बै समनि माबायावसो सेक्रेटारि अफिसाव बै डिसि अफिस खाथियावसो बियो डिसि अफिस खाथियाव नोंसोर नुदोंना नुवाखै बेखौ आं मिथिया दा बे डिसि अफिस दंना बे खाथियाव मोनसे फिसा खुलिनानै थादोंमोनलै सेक्रेटारि अफिस बेनि उनावसो बेयाव शिफ्ट जादों थारमाने हजोंबो शिफ्टआ सामलायदों खोदोमथलानिया दाना बेनि सिगांनिफ्राय दंमोन साइथिंनि खोलाहा बे क'क्राझारि एरियानो गोलैयो खोमालै क'क्राझारि ना साइथिंनि खोलानि नांजाबनाया डिसि अफिस नांजाबखाबाय थारमाने कर्ट नांजाबदों बेयावहाय थांदोंमोन ओमफ्राय एप्लिकेसनखौ गथायनो मोनाखै एप्लिकेसन लिरग्राया सोर मिथिगौ नैबेदि जों देंखो मोसानाय टाइमाव फार्स्ट देरहाबोनाय माबानि चिराङाव जादों बियो अनुराधा फुटबल फैलायनाय तरुन कुमार ब्रह्म बेबो आंनि स्टुडेन्टसो थारमाने बबे गानखौ खननांगौ खननाङा आंसो बेखौ बे गथ'आ माने जोंनि गामिनि बिमा बिफाया ओमफ्राय फिथिं दालै होनना बुङो आं माने निक नेमा फिथिं नालाय नाम मुसेया फिथिं फिथिं ब्रह्म होनो फिथिं दालिनि बेखौ बोरै खननोथाय होनना सोंफैग्रासो आं प्रेक्टिस खालामनाय समाव बियो हाबफैनानै सोंफैयो दे दामना हो बेनो दामना होग्रो होनना बुङो आं बेखौ ओमफ्राय नैबेखौ बुरखाखौ बावनो थांनाय आङो माबा आंजों जाय बुरखा जाफादों चिरांनि नङा बे गसाइगावनिखा बिनाखाथानि बियो आं दे रामसिं गिरला जानायाव बे बुरखा जादों रामसिं गिरला बुरखा सानै नङा होमबा दा बेयावहाय बुरखा जाग्राया बुंबाय बेखौ देखायनांगोन होनना गाबदों बियो बुरखाया नों बिराद देरहा होबायलै मानसिखौ होननानै बे माबायावहाय अनुराधा फुटबल फैलायाखै होनबा सेन्ट्रेल आबसुनि कनफारेन्स जाबा माबायावहाय नैलै जोंनि माबायावहाय चिराङाव अनुराधा फुटबला माला फैयामोन दे देंखो मोसानाय टाइमाव फार्स्ट देरहादों तरुन ब्रह्म बेबो आंनि स्टुडेन्ट आं फोरोंदों बेखौ नोरै खन नोरै दाम होननानै गोसोखाङो बै समखौ होनलायनाया तरुन बे दाबो गाबो बे समाव जनमहननि बिबोनां मुसुलि माबाया मा होनो उइंकेल ब्रह्म आं ज' उन्दुग्राब्रा ज' साथामजों थाग्रा जोङो बेवहाय देरहा होनानै बिराद साक्सेसफुल जादों जोंनि माबाया थारमाने सिमाङा देरहा होबाय बास ओमफ्राय उनावहाय बहुद जायगा थांबाय गिदिंबाय टेस्ट खालामजोब्बाय थारमाने शिलंआवबो थांबाय गान खनहैबाय बर'निखौनो बे मा नागिरदों नानि थानि खनहैजोब्बाय आङो शिलंआवथ' सासे माबाया सोंबावदों आंखौ आरे नों भकेल लादों नामा होननानै भकेलखौथ' आइ डन्ट नो होनना डाइरेक्ट बुंखादों आइ डन्ट नो हुइच वान इज द भकेल होननानै आंनाव फैसा गैया थाखा गैया आं बोरै भकेल लागोन आं गथ'फोरनि टिउसन फोरोंलिसो लेखा फरायनो थांनाय मानसि सोरबाफोर थाइसे थाइनै होनाय बेजोंनो आं फेमिलि मेनटेन खालामो न टिल नाव जास्ट नाव बेबायदि आरोखि
खिन्थु न' डाउट आं सासे ग्रेडि मानसिबो नङा नाङा आंनो खिन्थु आंनि माने थांनानै थानायनि राहाखौल' आङो दा जों गोदान सरखार जाबाय दा बिनिफ्राय होयोबा होबाय होआबा होआ जोंथ' मा बेसेबां थांना थाबावनो जोंलाय एटलिस्ट नङा होमबा 25 कि 30 नङा होमबा बेखिनियाव जुदि हारिनि सेक्रिफाइस खालामनाय जोंनि गोदोनि बे जोंनि मुभमेन्टआव मा बुंदोंमोन थांनानै था आरो थांनानै थानो हो होननाय लिभ एन्ड लेट लिभ बड'फानि औ बे जिनिसखौसो जों मेम'रियाव लायो थारमाने बयबो थांनानै थानांगौनो बे नोङो सोरनोबा 5,000 हरनांगौआव 4,000खौ सोनानै 1,000ल' हरबा मा जागोन बेलाय बेथ' लं लास्टिं नङा नङा होमबा अब्ला बिटिआर सरखारनिफ्रायबो दासिम जेबो मोनथ'नाय जायाखै टिल नाउ नेभार बिटिसिनिफ्रायबो मोनाखै नैबे समाव आं मोनसे सोंथि सोंबावनो सानदों दानि जे गोदान बिटिआरनि जे चिफ प्रमद बर' बिथाङा बुंदों सिगां समाव गोबां मेल मिथिङावबो बुंनायखौ जों नुनो मोनबोदों नैबे कालचार बा आर्टिस्टफोरनि थाखाय मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टफोराव माखासे सिनेमा दिन्थिनो थाखाय हल बानायनानै होगोन होननानै बुंदों दा नैबे समाव नोंथाङा सासे कमेडियान आर्टिस्ट हिसाबै मा बुंनो सानो बेथ' थिगैनो दं माने स्किमसो नालाय बियो बे मोनसे स्किम जाथों बयबो थांनानै थाथों बिनि बेलायाव सायख'नांगोन खिन्थु सोर बिदों स्किमखौ ना बेजों लोगोआव सोर दं बिनि सार्टिफिकेटखौ नायनांगोन मैयासो ओरैनो बै अमा हालेवनायाव सैमा गाग्लिनाय फैयोबा जानाय नङा अमा हालेवनायाव सैमा गाग्लिबा मा जायो गोनाङा सोरमोन बे जिनिसखौसो नायनांगोन बे सिस्टेमाव थांनांगोन आरोखि थिगैनो दं खालाम बेथ' ग्रेन्ड जाखाबाय नालाय नोंसोर खालामखागोन नालाय फैसाखौथ' अफाय स्पेन्ड खालायबावनो अफाय बाहायबावनो खालाम खिन्थु सोर आर्टिस्टआ मोन्दों मोनाखै बेखौ इन्सपेक्सन खालामनो नोंथांमोनहा नायफैनांगोन आरोखि बे मानसिया जुदि सहैयोब्ला बेजों रायज्लायगोन ना रायज्लाया बेखौसो सिन्था खालामनांगोन जोंखौ माने खालि खारनो थिनबा खारनाय दैयाव बारसोम थिनबा बारसोमनाय थैनो थिनबा थैनाय बेबायदि जानाय नङा खिन्थु नङा होमबा बेजों लोगोसे साफिसियेन्ट जागोन ना जाया आर्टिस्टफ्रा टारगेटआ बेसो ना ओरै नोङो सोरबाया नै आं रुवाथि थानो हाया आं बखालि थानो आं लाखर जानोसै आं गुन्दा जानोसै होनबा जानाय नङा खिन्थु मेन बुस्थुआ मेन पइन्टआव अफाय फैनांगोन बेखौ बिसोर साक्सेसफुल खालामना होनांगोन आरोखि थाथसारा बे नोंनि बे बबेबा भिडिअ हल माबा हल बेबो स्पइल जालाङो सेवलांगोन मेरला सेवलांखाबाय नङा होमबा थांनानै थायाबाथ' सावनांबो लायो बे जिनिसा जानला मोनला जानो मोननाय नङा आंनि थाखायबा बे नोंजों लोगोसे साबसे मानसिया थांनानै थागोन बेखौबो सिन्था खालामनांगोन थारमाने दा नोंथांमोनहा जे फैदों ना बड'लेण्ड बुब्लि नोंथांमोनजोंथ' उनाव बहुद मानसि थांनानै थाफानांगोन ना जिनिसा लं लास्टिं जानांगोन एभारग्रिन थारमाने थाथसारा खामानिखौ मावनाया भुल जागोन आरोखि हरनांगोन नोंसोरो सायख'नानै बेनि सार्टिफिकेट लांनांगोन सोरनिबा आंनि आन्दाराव एथ'जन एक्टर दं एथ'जन एक्ट्रिस दं ना एक्टर एक्ट्रिसनि सार्टिफिकेटखौबो लांनो हागोन हरगोन अलरेडि ना बेनि गेजेरावहाय जुदि थगायनानै जाजायोबाथ' नोंसिनि भुल नोंसिनि भुल माने जोंनि भुल गासिनिबो भुल बे सिस्टेमा फैगोन आरोखि टटेलि बे जिनिसखौ हरथ'नाङा आंनि बुंनायाव सायख'ग्रो हराखै होनाखै आं हरथ'नाङासो होनदों सिस्टेमा बेबायदि थांनांगोन आरोखि नों सोर सोर आर्टिस्टजों खामानि मावदों मावाखै ना नोंहा बेसेबां सार्टिफिकेट दं बे जिनिसखौ फल' खालामग्रोनांगोन फार्स्ट अफ अल होमबासो मिडियाबो थांगोन सोरबा माबा माबि रिपर्टार गासिबो लास्टिं जागोन आंनि बुंनो साननाया बे आरोखि माने हलाबो जानांगौ प्लास माखासे आर्टिस्टफोरखौ मा खामानि मावदों बा मा मावाखै बैफोरखौ नायग्रोनांगौ ना नैबे समाव आं मोनसे सोंथि सोंबावनो सानदों जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबां महरगिरि ओंखारबाय बे महरगिरिफोरनि सायाव माबाफोर बुंनांगौ दं नामा नोंथाङा एज ए हल सासे फुराना सासे आर्टिस्ट हिसाबै महरगिरिफोरनि गेजेरावथ' बुंनांगौखौ मा बुंनो दंथ'यो दा खिन्थु जोंनि महरगिरिफोरनिफ्राय माने राजनितिकआव थांनायखौल' आं टटेलि अबजेक्सन खालामो जों बयजोंबो दंजोबो माने इनभल्भ जानाङा आरोखि राजनितिकआ बिराद मोजांबो गाज्रिबो नङा होमबा पलिटिक्सखौ मोजांबो मोननांगौ गाज्रिबो मोननांगौ बेखौ बयबो मोनथिजोबखागौ नङा होमबा माने इनभल्भद्राय जानाङा हाबसननाङा हाबसननानै माखासे मानसिफोर माहाजोन जादोंबाबो खिन्थु ब्लेम दं बेहा दाग दं थारमाने आंनि बुंनांगौआ आर्टिस्टफोरनि सायाव बे आर्टिस्टआ आर्टिस्ट महरैनो थांनानै थानाय राहायाथ' दंखायोना मालाबाथ' खनखांखागोन नङा होमबा
नों जुजाइ जा हांगार जा सोरबा सासेया खनखांखागोन। माखासे बिराद टेलेन्ट दा जोंनि बर'फोरनि गेजेराव एक्टर एक्ट्रेस नुजाथिगासिनो दं। बे समाव माबा बुंनांगौ दङ? बेखौथ' आङो प्रग्रेससो खालामो, बिसोरनि थाखाय वेलकाम मस्ट। माने जौगाबाय थानांगौसो बर' हारिमुवा जौगानांगौ, थांनानै थानांगौ बिसोर। आंनि सेक्रिफाइसआ बे थारमाने मालाफोर माने आं बिसोरनिफ्रायबो नलेज लानांनो हागौ, ओमफ्राय आंनिफ्रायबो नलेज नांगौबा आं सापर्ट अलरेडि। बेनो सरकारनिफ्राय जा मोननांगौ मोन्थाय आर्टिस्टफोरनि बेलायाव रावहाबो गोमानो मोना, बयबो मोननांगौ, मोनजोबनांगौ। जुदि माब्लाबाफोर जेनेबा RTI 30 सहैनाङा सरकारनाव, RTIआथ' बिराद डेन्जार बुस्थु। गासिबो जोंनि आर्टिस्ट जा लिडारफोर जा सोरबा गोजौ गोलानि ना, बिसोर गाने थिग सामलायजोबबानो गासिबो थिग जाजोबगोन आरोखि। मोनफ्रोमबो बिथिङाव बुंदां अनलि नट फर कालचार, माने एभ्रि रुरेल आरबान ना, बयहाबो मोननांगौ, मोन्थायखौ मोननांगौ। मानोना मा जों डेम'क्रेसि कान्ट्रियावसो दं नालाय, बे जिनिसा सिस्टेमेटिकेलि थांनांगौ, होमब्लासो जों एभारलास्टिं जागोन। बाराखौ मा बुंनो, आगोलनि सरकारा जा मावलांबाय, बिथांमोननि मावलांनाय गोरोन्थिफोरखौहाय बेबायदि गोसोखाङाबालानो नोंथांमोनहा मोजाङै मावलांथों, बेखौल' आसा खालामो। रावबो उखैनानै थानो मोना, रावबो अखा सिजानो नाङा। अखा हायोब्ला जुदि साथा नांगोन बेनो, न' गैयाब्ला उन्दुनो न' नांगोन। बिथांमोननि जिथुनाखि जा नोंथांमोनखौ बिसास खालामनानै सरकार फसंदों, नोंथांमोना बेखौ साक्सेसफुल खालामदो, आरो नोंथांमोननि सेला बेला भुलफोर दंबा बिसोरखौ खोमोरनानै गोदान बसायनानै हो। बेखिनियावनो आंनि एप्लिकेसन हरनाय बायदि गांसे मेसेज बियो। रावबो माने आंखाल जानो मोना, आंखाल जानाङा होनना बुंखादोंना बै समावनो। आंखाला मानो जादों, सोर खालामदों, खालामनो मोना। नोंसोरखौनोथ' बसायदोंना गासिखौबो, नङा होमबा? सोरखौ मा खालामदों, सोरखौ मा खालामाखै, सोरबा थैनानै थांजादों न'खरावनो, सोरबाया अखा सिजादों, सोरबाया गगा मोनदों, सोरबाया गुजुदों, सोरबाया लोमजादों, थेवबो नोंसिनाव प्रेसार गोलैयाखै। एबारनि बेलायाव जुदि लं लास्टिं नांगौबा लाइफखौ बयखौबो फुलफिल खालाम अननानै, बेल' आंनि खावलायनाया। आं नोंथांनाव मोनसे लास्ट कुइसन खालामबावनो सानदों। नोंथाङा दा न'आव दा ओरैनो दंथ'योना? नैबे समाव गुबुन गुबुन जायगानिफ्राय रायजो राजाफ्रा गोबाङानो नोंथांखौ हांख्रायो, रामसिं गेल्ला अबाव थांखो, रामसिं गेल्ला थाबा माखासे मुभिफ्रा बिराद नायनो मोजां जायो, बेफोरबायदि होननानै गोबां रायजो राजाफ्रा अनसायबाय थायो। नैबे समाव आं नोंथांखौ मोनसे सोंथि सोंनो नागिरदों। नैबेसो सोंनो नागिरनाया, दा जेनेबा मोनफ्रोमबो गामिफोराव माखासे स्टेज प्रग्राम जायो, बा अबावबा बैसागु, बा अबावबा दा नै पिकनिक स्पट बेखेवगासिनो गोबां। बैफोरबायदियाव आं नोंथांखौ इनभाइट खालामबा नोंथाङा एज ए हल रायजो राजाफोरनि सिगाङाव नुजाथिनो गोसो दं नामा? बेथ' वेलकाम मस्ट। थारमाने पाब्लिक सेटिसफेक्सना आंनि थाखाय बिराद ग्रेटेस्ट सेटिसफेक्सन। जुदि पाब्लिकफ्रा आंखौ जुदि लुबैदोंबा आं बिसोरनि थाखाय सेक्रिफाइस अलरेडि आं थाङो, नुजाहैगोन। आं थाइसे हरबाबो थायो, हरबाबो जायखिजाया आं बिसोरनि, आङो माने पाब्लिकनि मानसिखा नालाय, पाब्लिकफोरनि सेटिसफेक्सनानो आंनि बिराद ग्रेटेस्ट सेटिसफेक्सन। न' डाउट आंनि फेमिलिखौ होनाखै आं, माने एज ए हल दा मोनसे कमिटि जानानै थाखाबाय नालाय बिसोरहा मोनसे ब्लेम जागोन आं थाङाब्ला। आंखौ जुदि एडभार्टाइज होनानै लाबाय, बेयाव आं नुजाहैयाब्ला फिसाबो मोनसे ब्लेम जागोन। आं बयखौबो सापर्ट। फिल्म लाइनावबो थांबावगोन ना? गासिबावबो थांगोन आं। माने आंनि थांनानै थासान्दियाव आङो जा बाय हुक एन्ड बाय क्रुक ओंखारखाबाय नालाय, कालचारेल लेभेल बा एभ्रिवेयार आइ विल गो। नोंथाङा नैबे समाव मोनसे आंनि सोंथिखौ जे फिननायखौनो होबाय, आरो आं नोंथांनाव मोनसे फिसा सोंथि खालामबावनो सानदों। बे जाहैबाय, नोंथाङा जे गोदानै अबेबा सोरनिबा डिरेक्टरफोरनि सायाव दा फाव खालामबावगोन, फाव खालामनो नोंथांखौ हांख्रायना दोननाय दं नामा? दङ। बे जाहैबाय आङो रबिन नार्जारिजों खालामहैगोन सनितपुराव। सिबायमोनहा बिराद खुद्रियो, बिटिसिआवबो हाबफैयाखिसै, बिटिआरआवबो हाबाखिसै। बे जाहैबाय सनितपुर जिल्ला गहपुराव। माने बिथांमोनहा आद्रिबो खालामा रावखौबो। बिसोरो क'क्राझाराव फैनाय लोगो लोगो हजों गुफुर हालामनि मानसिफ्रा जोंनि क'क्राझारनिफ्रायनो थांखानाय, बेनो भगबान बायदि मोनो जों सहैबा। क'क्राझारनि होनाय लोगो लोगो बाव ओंखामबो संनो थिननाङा, संना दोनखागोन अलरेडि। बिथांजों आङो मोननै प्रजेक्टआव खामानि मावबावगोन। बे माने अलरेडि जोंहा सानैजों कन्टेक्ट दंखासै। मावगोन, जोंनि आन्दारावबो मावगोन, माने जोंनि सिङावबो थारमाने जाय लेंहरो बावनो थांगोन। ओमफ्राय नेक्स्ट प्रजेक्ट दंबावो जोंहा मोननै।
बेवहाय माने ओंखायनोथ' आं बांद्राय माथा मारियोब्रा सोरबा सरकारा अनो ना अना जों मिनियोसो थारमाने गोदान फैगोन गोदान गस्ला गानलायगोन बेबायदि सिस्टेम आरोखि जोंनि गस्लानि दामखौनो हराबा हरा मोनसे गानायाव थेवबो जों जेबो होनबावासो बेबायदि सिस्टेमाव आरोखि दा सोरबाया बुंनो साख्रि लादो मादो होननानै आंखौ आं नाङा साख्रिखौ लाया आं फरेस्टनि साख्रिखौनो गारदों आङो बै समाव जों आलदा स्टाइलनि मानसिमोन नालाय बे आरोखि नेक्स्टआव नैबे नों दहाय भिडिअनि खोथा बुंनाय भिडिअ कलनि बे सिस्टेमा बासिना हरनांगोन मोनथाव मानसिनो हर मोनथावैलाय मानो हरनो बे सिस्टेमाव थांदों आरोखि आंनि खोथा बुंनाया एबार नेक्स्ट प्रजेक्टआ जाहैबाय रबि नार्जारिनावनो मावगोन आङो मोननै दङ बाव मावना होगोन आरो सोरबा गोदान प्रजेक्ट लाबा सोरबा कन्टेक्ट खालाम बेयावबो एग्रि आरोखि गोजोननाय थाबाय बिथांनिसिम नैबे समाव जों बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौ जों मिथिनो मोनबाय लोगोसे बिथाङा दा माबायदि थासारियाव दं बा बिथाङा मा खालामगासिनो दं नैबे समाव जोङो मिथिनो मोनबाय आरो नैबे समाव गावनि बेसेन गोसा समखौ जोंनो बड'लेण्ड बुब्लिनि जानानै दसे सम होनायनि थाखाय बिथांनिसिम धन्यबाद थाबाय खुलुमबाय रायजो राजाफोर गोजोनथ'दो आरो नेक्स्टआव नुजाबावगोन फंबायमोनजोंनो आरो दंबाय थायो क'क्राझार गोजोननि नोगोर तितागुरि पार्ट 2 अपोजिट एनआरएल पेट्रल पाम्पआव ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारि बे नार्सारियाव बायदि रोखोमनि समायना बिबारफोरखौ फालांगि महरै खम बेसेनावनो नोंथांमोनहा मोननो हायो ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव गासैबो रोखोमनि बिबार गायनायाव गोनांथि जानाय आगजुखौ गोरलैयैनो मोननो हायो बेसेन लायाबालासिनो न'सिम दैथायहरनायनिबो खाबु दङ लोगोसे फरायसा आरो लाइमोनफोरखौबो बेवहाय सोलोंथाइ होनाय जायो गोबां मिथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 6000390992 ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव एक्टिभिटिस बायदियै produce and sell all kinds of horticultural planting materials and gardening design impart training to all students and educated unemployment youths home delivery and door-to-door service free again contact number 6003909192 गेवलां अर्गेनिक इन्टिग्रेटेड फार्मिं एन्ड रिसार्च सेन्टार प्राइभेट लिमिटेड बेयाव रासायनारि हासार बाहायालासे मिथिंगायारि हासारल' बाहायनानै मैगं थाइगंफोर दिहुननाय जायो जेरै आलु लाव फान्थाव जोगोनार कफि सबायबिमा थाइबें आरो गोथां मैगं लाइ लाफा मुला दुन्दिया बायदि गासै बोथोरनि अर्गेनिक मैगं थाइगंखौ मोननो हायो बे अर्गेनिक मैगं थाइगंखौ क'क्राझार नोगोरनि सुबुंफोरा खुदमतलायाव थानाय गलापि टेन्ट हाउसनि साखाथिनिफ्राय मोननो हागोन नोंथांमोना बिगोमाजों फोनांजाब लानो थाखाय 8638399746 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन।